खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेल एपिलास किचेनाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दङ थ' दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय संनायनि भिडिअ नालाय संनायनि YouTube चेनेल नालाय थ' संनायखौनो आरो गोदान मोनसे लानानै फैफिनबाय आरो उनहासिमबो बा सिगां मा बुङोमोनलाय बावलायलांबाय आंखो जियानो जा फिउचारावबो बिदिनो सङै खुरै गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आं नाजागोन लाबोनो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै गाहाम मोनोब्ला बिदिनो एनकारेज खालामबाय था आरो नोंथांमोना आंखौ एनकारेज खालामबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय थ' दिनै आङो मा संगोन बेखौ आं लासैनो खोन्थागासिनो बेफोरनि संनायनि भिडिअ खालामनायनि सिगां भिडिअ दिन्थिनायनि सिगां आं नोंथांमोनजों मोनसे माने माबा बुस्थु दिन्थिनो नोंथांमोननिसिम बा नोंथांमोनखौ दिन्थिनो सानदों आङो थ' दिन्थिनोसै संनाय खुरनायनि YouTube चेनेल नालाय थ' आं आरो खुरै मालाबा लहरा मालाबा प्रेसार कुकार बेफोरखौनो दिन्थिखागोन जेनेबा बेयो जाहैबाय गिफ्ट आंनो आंनि सासे क्ल'ज लोगोआ बे गिफ्टखौ हरदों ओमफ्राय दा बे जाहैबाय खुरै नोंथांमोनाथ' नुनानै मिथिखादों नङा होमबा लोगोफोर थ' बे जाहैबाय खुरै मोननै आं बेनो किचेनाव सङै खुरै गाहाम मोनो आरो फारसेथिं आं बेबायदि भिडिअफोरबो खालामो नालाय थ' लोगोआबो जेनेबा सानदोंमोन आरोना मा गिफ्ट होगोन मा लांबा जागोन थ' लोगोआ सानबाय जे आङो YouTube चेनेल दं आंहा फारसेथिं आङो संनायनि बेफोरबायदि भिडिअ खालामो थ' भिडिअआहा बेफोरो इउसफुल जागोन होननानै लोगोआ बे मोननै खुरैखौ लाबोबाय ओमफ्राय बे खुरैखौ लाबोनाय जायगायानो जाबाय दार्जिलिंआव लोगोआ बेरायहैदोंमोन थ' गिफ्टआव लाना फैदों आंनि थाखाय गिफ्टखौ आं मोजां मोनाखै दाहाय खोन्थागासिनो दङ ओमफ्राय बेयो जाहैबाय केन्डेल लागायनानै बेखौ ओरैजाय हें खालामनानै दोनजायो आरोना आलायनानै दोनजायो ओमफ्राय दा जोंहाथ' केन्डेल लगायनाय जाया नालाय थ' बेनिखायनो आङो बेयावहाय बिबार बिदि होनानै साजायना दोनदों केन्डेलथ' लगायनाय जाला नालाय फिउचाराव नायनोसै मालाबाफोर लगायनाय जागोन खोमा ओमफ्राय बेयो जाहैबाय बुद्धनि मोनसे मा बुङोथाय आलायनानै दोनो माने लाका मोजां जायोनो आरोना बेखौ दोनबोला बा न'आव आलायना दोनबोला थ' बेखौ मोनसे लानानै फैदों आंनो नै बेयो बिब्दि ओमफ्राय जाहैबाय दा आंनाव आलायनो जायगायानो गैया दा आलायनो थाखाय जायगा नामायनांगोन आरो एसे खस्थ' खालामनानै जायगा नागिरनानै आलायनांसिगोन मानोना आंखौ आंनि खोथा साननानै बेबायदि गिफ्ट लाना फैदों थ' बिदि गिफ्ट होग्रा मानसि बहुद खम थायो माने लाइफआव जियानो जा आं गिफ्टखौ जोबोद गाहाम मोनदों आङो बिथांनिसिम भिडिअनि गेजेराव गोजोननाय बावहरनाय थाबाय आंनि टिमनिफ्राय थेंक इउ स' माच बेबायदि गिफ्ट होनायनि थाखाय जियानो जा गिफ्टआ फिसायानो जा गिदिरानो जा गिफ्टआथ' गिफ्टआनोखा आरो गिफ्टआ हदायनो गासैनि थाखायबो बहुत प्रिसियास जायो थ' बिब्दिनो बे गिफ्टफोराबो आंनि थाखाय बहुत प्रिसियास आं जेसेबां हायो बेफोर बुस्थुखौ मोजाङै दोननो नाजागोन थ' थेंक इउ स' माच फर दिस प्रिसियास गिफ्ट थ' दाना संनायनि भिडिअखौ जागायनोसै थुदो थांदोनि किचेनाव दायो आङो डाइनिं रुमावसो दङ थ' किचेनाव थांनोसै थुदो बिदिब्ला दिनै आङो अमा बेदर संगोन नाथाय अमा बेदराव आङो मोनसे इनग्रेडियेन्ट एड खालामगोन बेनो जाहैबाय सिबिं अमा बेदरखौ आं दिनै सिबिं होनानै संगोन थ' आं माबायदि संगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन दे नोंथांमोना सानदों जानांगौ अमा बेदर संनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय ना सायनायनि भिडिअखौ बा ना सायनायखौ मानो दिन्थिखो थ' खोथाया जाहैबाय जोंहा मामा आरो आब'आ अमा बेदर जाया बेनिखायनो बिसोरनि थाखाय ना मानै लाबोदोंमोन बाबाया थ' आङो बेखौनो सायगासिनो दा मामा आरो आब'दो जेनेबा बिसोर सानैया अमा बेदर जायैखायनो
जेब्लानो जोंहा न'आव अमा बेदर लाबोयो होमब्लानो ना नङाबा दाउदैया सफैखायो। दा जोङो बेदर जागोन बिसोरो गोजा जागोन बिदि गाहाम नाङा नालाय थ' बेनिखायनो लाबोनाय जायो आरोना। आङो नाखौ सुखांनानैनो नायाव हालदै आरो संख्रि एसे लगायना लाखादोंमोन। थ' थाव सेरनायाव होआबाबो जासिगोन। ना एवनो बिराद गिनो ओंखारो मानोना सिगाङाव बिदिनो ना एवनायाव बारदेर जाखांबाय थाव गुदुं। थ' बेनिखायनो ना एवबा एसे गावनि सेफटिखौबो नायनो गोनां जायो आरोना। थ' बेनिखायनो आं धाकोनखौ लाखायो नाखौ होनो समाव। मामादो आब'दो ना बारा जाया नालाय थ' बेनिखायनो मोननैसो पिस हाफ फ्राय खालामनानै दोनना होगोन। हराव ओंख्रि संनाय जायो ओंख्रिफ्राव होना होगोन। बिसोरनो ओरैनो मोननैसोल' पिस मोजाङै एवना दोननोसै दायो ओंखामबो जानो। नाखौ एवखांबाय दायो बेदरखौ संनोसै। आं बेदरखौ प्रेसार कुकाराव संगोन। आङो बेदरफोरखौ प्रेसार कुकाराव संनो गाहामसिन मोनो बेनिखायनो आं प्रेसार कुकारावनो बांसिन सङो बेदरफोरखौ। कुकारा दुंबाय दानिया थाव एसे होनोसै। थावखौ बारा होआ मानोना अमा बेदरा मेजेम गखायो बा मेजेम थाखायो नालाय बेनिखायनो थावखौ एसेल' होबाय आङो। दाना पियासखौ होनोसै। पियासखौ होनानै एवना लाग्रोनोसै। पियासखौ गथा जिरा एसे होबाय ओमफ्राय दसे एवबावनानैनो बेदरखौ होनोसै। बेदरनि कालारा सोलायहांबाय दायो आङो देना दोननाय सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय गलमरिच गरनैसो होदोंमोन। थ' दा बेखौ होनोसै। थोबसेयाव दै एसे होनानै होनांगौसै। बिदिनो खामनाय बायदि जाबा दै एसे होबाय थानानै एवबावनांगोन। दसे खोबना होनोसै। दायो सिबिंखौ होना होनोसै। सिबिंखौ आङो ग्राइन्डाराव होनानै पाउदार बायदि खालामना लादो। नोंथांमोना बिदिनो दसे दै एसे होनानै एवबावनोसै। दै एसे होबावबाय आङो। दसे खोबना होनोसै।
दैखौ एसे बुरजा होनोसै ओमफ्राय 5 बारसो सिटी गाबहोबानो मोनगोन बेदरा मोजाङै रुइनांगोन नालाय बेनिखायनो 5 बार सिटी गाबहोगोन ओमफ्राय 5 बार सिटी गाबहोनायनि उनाव जुदि रोसिया बुरजा थायो नोंथांमोना जुदि ग्रेभि बारा दोननो गोसो गैयाबा उनाव जेब्ला धाकोना खुलि जागोन होमबाना नोंथांमोना रोसिखौ फोरानबानो जाबाय बेदरा मोनबाय आंना नोंथांमोनाबो बिब्दि संनानै जाफेराखैबा सिबिंजों संनानै जानानै नाय आंथ' गाहामखौनो मोनो नोंथांमोनाबो गाहाम मोनगोन जानांगौ बिदि नङा जे आं जानानै गाहाम मोनदों होनना नोंथांमोनाबो जानानै गाहाम मोनगोन होमबाबो जानानै नाय मा थिक नोंथांमोनाबो जानानै गाहाम नांगोन जानांगौ दायो आङो किचेनखौ साफा खालामनानै एसे बाहेरायाव ओंखारबोबाय नोंथांमोनाबो बिब्दि संनानै जाना नायनानै आंनो उनाव लासैनो खोन्थाबानो जाबाय नोंथांमोना जानानै माबोरै मोनदों सिबिङाथ' जोंनि हेल्थनि थाखाय मोजांखा बेखौ बेदरजों जाब्ला जेबो माने साइड इफेक्ट गैया आरो किसुमान जाफेरि मानसिफोरा माने जानो एसे गियो आरोना जे बेदरजोंबा जाजायोना जाजाया मोनजायोना मोनजाया बेदरजों जाजायो आरो गोथावसो जायो जायफोरा जाफेराखै नोंथांमोना जानानै नाय बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों